ठीक पुलानो हामबाय सिनि प्रेस मीडिया नो जों दिनै सिनि प्रेस उन्दै जों तिकनसा प्रेस मीट खायसें खालामगासिनो सिनि हामख्रायनायखौ बदलनि मास फानाय पार्टी वो जेदिसनाल माने रिफॉर्म नायले दिनै सालमारी 16 जून 2023 दिनै रिफॉर्म खालियेसिन केताल कमिटी खाजाका आं कमिटीनि जे पर्टफोलियो मा जादों आं बुंनो सायख'नाय खाजाके प्रेसिडेंट दङ सुधीर देबरमा वाइस प्रेसिडेंट दङ माइफां जोंहागिनो वाइस प्रेसिडेंट जों खरब रिनारखा पुला वाइस प्रेसिडेंट माइफां तै खरकसा वाइस प्रेसिडेंट केशव तै खरकसा वाइस प्रेसिडेंट दिलीप तै खरकसा वाइस प्रेसिडेंट मंटू तै जनरल सेक्रेटारि बाहायनो खरब रि जोंना हाजाका जनरल सेक्रेटारि वो दङ प्रहलाद देबरमा तै जनरल सेक्रेटारि दङ आं साफां बिबास देबरमा तै जनरल सेक्रेटारि दङ माइकेल देबरमा तै खरकसा जनरल सेक्रेटारि दङ शिवनजाली देबरमा मिसेस शिवनजाली देबरमा एन AGS Assistant General Secretary दङ रशिनी देबरमा Assistant General Secretary दङ सुकान्त General Secretary Assistant General Secretary दङ गुलानाथ जामातिया केशियर दङ ऋषि देबरमा Office Secretary दङ सिमन देबरमा तै Organizing Secretary दङ विकास देबरमा आइदिसिनो कमिटी वो जों different district नि जों नाहारै खायजाका जों बिसकांगो जों आबुं नायो जों सिनि दफानि सिनि दफाङो जों बायगेसिनि ज्रायरंनो जों ड्राग्सनि मुक्त खायमान ननि कमिटिनि बुमुंगो खै तामुलो सिनि कमिटि बुं हामक्रायनायकल बदलनि सेन्ट्रेल नि अबो कमिटिनि रिफॉर्म जेता लेकिन हमाय संतिनि और तामि बागे अबा हाइके संतिनि मासु बागे हमगाय संतिनि कैसा ड्राग्स नि कैसा कमिटी कटाला सं कमिटी कटाल खै रिफॉर्म थेका और सिनि सिगां त नर जत्र बुं खनाय मानखा अबनि बिसिंति जरा कमिटी खामदार बिसिंति जों सिनि दफाना जे दुरि तंगनि जे ड्राग्स साव जागा जागा सिनि बर रक जे अबा हाइनि तंगन न तेउसा कताल खाये जों अबन संसारनि बागे मा साइतखा अमकुन कताल हुनै साइमिया हमना आगि बसलि जा तांगे कसार किसा अंडरस्टैंडिंग तंगन कारन गबनो आ जागा किसराय रक पर निजरा निजरा सावा ये बुआई तंगन परे और सेटर किसा जोगाजोग किछु नङै तंगा हाकना जों ताबु जोगाजोग नि तंग नेक्स्ट टाइम जों तेउसा कताल खाय किसानन बागे आं तिनो अमन परमना कयनानि मुसुङो जागा जागा जे अबा हाके सालाय तंगनि जागाराव जों जतन साइतगे मा बासालायनाय साइतगे मा नायतलायनाय कारन चेररनि भबिष्यत अबलाखना चायामि तंखा आरो कुसु कुसु जागाव जों नुकजागै तंखा आं अबनो बिसिते किसा आं को किसाननि मुसुङो कुनु जागा स्कुल लग अबा हायसुं ताब नावि तंग जे किछु सानाय चिराय रक ब साक साक सेसुं सावै रांखरिङि तंग आ जागा बललगि मानानि बागै ब सिस्टेम के खाइ तंखा आं तिनि लुकरनो अबनो किसाननि मुसुङो प्रत्येकति स्कुल हाय जागा रग जों अबा किसा चिनि क कासाय तंखा जे सानाय चिराय रक बतयो बलिउइ सारिउइ ते किछु चिराय न खारि तंग अबा हाके जों कासे क कासाय तंग बनि बागै आं प्रत्येकति स्कुलनि टिचारनो आं अबनो बरंनो सानानि मुसुङो नरक जानि स्कुलनि अबा हायके सोंनाय माइको कांगे सानाय कारन काइसे सिराय बसानानि रान पैसा करिं तंग तै किछु सिराय न अबा हायके सारि कांगे बललगि मानानि बागै ए सिस्टेम खाइ तंगा जेते ओ सिस्टेम रक कुन जागा स्कुल लग अबर खायनानि तांथं जत टिचार मैडम सरंनो नरक स्कुलनि अबर नजर मारिनाय आ स्कुलनि जारा टिचारनि तंगनै जिराय रकनो ब अन्ततपके निनि जिराय रक अन्ततपके फुङो वाइसा इनकरि मा खायनाय तिनि कयजन बा सारिते वइसा नों इनकरि मा खायनाय ओ जिराय रक ठीक दे ठीक गया उस्ला त तंकु करे नरनि बिसिंति ब असिरन नाइकल मा खायनाय बेसिरबाग जों ताबो खनाय तंग हस्टेल हाई स्कुल लग अमा हाई टेबलेट बरि रक मानि तंग नि खनाय तंग तै ओ बास्क ओ बिथि बास्का अबा हाई प्रत्येकति लेफ्टि नरक जों मानि तंग हि खनाय तंग बने बगना आं प्रत्येकति टिचार आनि अनुरोध नरक अबन हयते सद्रक मा तंगनाय सिराय रना मा नाइकलनाय काइसा सिराय जिदि लेफ्टि न थांगांगाय आ सिराय बय घंटा परे बय लेफ्टि नि नखर अबन नाइकलनानि बागै आं जत इंग्लिश मिडियामनि टिचार वार्डेन नि प्रिन्सिपाल न आं बय हर तै आबनि बादे ब विभिन्न जागा बसिराय रक जे साइ तंगनि मा समन नरक मा नाइकलनाय एबं नाइकलनाय बिसिङ नरक केबो बाय जुदि जुबिते सजुगते माय हंगाय ना हामक्रा नाइकल बदल बाय नरक क करंदि आ करंमानि बिसिंतै जों असरे न गाहाम खायनानि बागै जों चेष्टा नानाय बने बगन आं बारा कक साले केबो जुदि एलाकाराव बा साइ तंगाय जों चाइतगै खुनबाय करंदि हामक्रा नाइकल बदल नि रिहेब सेन्टर ताबु बो थाइ रग दं ताबु बो थाइयो खुलुक जानाय
अब बतल खुलक जानो ताबसुक जरावो तो सिनि मधुपुर तो तंगुन तंगु सिनि खुमुलुं साइतो को तंगुन तंगु आबने नेक्स्ट टाइम सिनि जुदि जों खुलंना बागै जों चेष्टा साइतोंलाय दङ अबने बागै जों साइमिया सिनि सिमनाव साइतो जों कायसे खूब टार्गेट नाजा आशा गाय जों जुदिनो बेसिरभाग अब हाइरक जागा माखाय जों सिनि सिमनाय लाकारबा जों कारिनान बागै जों साइतोंलाय दङ हमदा हाइके तिब्रासनि बागै सामु काहाम खायनि बेका थांखाय अनेक देर मुंगो हयदे बा केबो मुंखाय अब बिसयतो नुगो ताम सारमु सुंगो अब हाइ लेकिन हाबाय अजरते से पक्ष माने बागै जे कुनु काहाम काम खायना थांखाय पिला हानिनो हंजागाराव हायबनो हानिया हंजाकनो जों आबनो जों खुंजकाया जों काहाम लामो जगनो जाप्रि बारक जाबा जों काहाम तिनो फुंनाय हिने साइतोगे जों तिनो सामु खायतं एबं जों फुनुका आबनि कयक मास सिगां जे छालो सालनो जों 35 जन बर' पर्यन्त रमै जों अबान्ता आमैबो रहरका बाबु जों रहनाय एबं साइतोबो दङ जों खाबु खायनाय याप्रि बारक जों बारक हिने दंनाय मनि बागै जत्तनो खानजानो खायो जों अ इन्ट्रोडक्सन सहयोग तरिका हंगाय जत्तनो आं कय एबं कबो